Ơi, ơi là sao? Ơi, thấy cái lúc này sao? Kia thế thế. Bawabai, जोंजों लोगोसे बे ओनसोलनिनो मुंदांखा सासे गेलेगिरि आबु कुन्जलता बर' दङ बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय साबायखर गोदानै सायख'जानाय भेरगाव साब डिभिजननि भेरगाव जिल्लानि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि आदा एन्टनि बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय साबायखर बावहरनाय थाबाय दा बे समाव जौजुवानिफ्राय गोजानाव था जौजुवानिफ्राय गोजानाव था जौजुवानिफ्राय गोजानाव था Kiron. Pas kita. Hei, lo dapat ni. Apa di mana? ধন্যবাদ